Naba to ang tinin rokbai ani life ni chikoncha experience share khalai to actually chini life ho naislema amon ekta jinis जों जुदि केबो जुदि जोंनाव नायस्लेवै दंखांके जों जुदि अबरग्रमनि बागै जेसेबांनो गाहाम खालायदि जेसेबांनो बरंनो हेपि रोनानै हेपि खालायनानै ट्राय खालायदि जेसेबांनो बरंनि बिस्काङो जों बरंनो माने बरंनि जे हामजामा मानानि बागै जों जेसेबांनो बरंनो गाहाम खालायफुनदि बाट बरकनो दिन फानो जोंनो हामजागला माने जोंनाव नायस्लेव मिन्स बरं नायस्लेवनो थांनाय सारा जीवनाव नायस्लेनाय Borok chini je chikon kisi ja hamya jinis rok dungnaय जोंनाव नायस्लेनानि बागै रिजन नायदुबो मा दंनाय एक्चुअली chini borok muni sorongni life माने जों chini borok muni sorongni bisingo गाहाम जिनिसबो दंबो ताइ hamya जिनिसबो दं फाया दिबा तो जों जखन केबोनो नायस्लेखांके तामो borokni chikon नायस्लेनानि बागै chikon रिजन नायदुबो chikon faulty chikon भुल खालायनानै आमथैरok नायदुबो borokno always तला खिख्लायनानै ट्राय खालायो borokno always hamya फुनुंनानै बुनि नाजरा hamya फुनुंनानै ट्राय खालायो एन्ड सब समय borokno नायस्लेमा दंदा नों borokनि आसुजे गाहाम खालाय थांमानि borokनि आसु मनो खुजि खालायनानै ट्राय खालायमानि गाहाम सामं खालायमानि जे बिनि लाइफनि जे गाहाम साइड borokनो दिन फानो ख्याल खालाया जास्ट बिनि हाया दिकमा borok ख्याल खालायो दा सब अंखा नायस्लेमा तो जों borok जखन नायस्लेखांके जों मनो नायस्लेमां दंनाय जों जेसेबांनो गाहाम खालायदि जों borokनि नजराव चिनि बागै कुनु दिन फानो हामजामा मांगला and on the other side हामजामाबो चिनि लाइफआ मन एकटा जिनिस जों जखन borok खरकसाना हामजाखांके borok जेसेबांनो भुल खालायदि borok जेसेबांनो रं सामं थांदि borok ननो खुसि खोबा खालायदो खालायाफा दंथ' एक्चुअली borok नों हामजागै मां थांनाय नों borokनि भुल जिनिस रं आसो नों ख्याल खालाया दा बिनि गाहाम साइड मां गाहाम दिक मां नों ख्याल खालायनाय बो जुदि भुल खालायखांके तामा खालायनाय बिनि भुल लक खबलै मां थांनाय बो बुमतिखे बिनि भुल लक खबलनाय आबो मां नों ट्राय खालायनाय बनो भाइके बुनि नजरा गाहामके फुनुंनाय आंति मां ट्राय खालायनाय तो अंका हामजामाबाय बिनि नायस्लेमानि डिफारेन्स दा so borok khoroksaनो नायस्लेखांके बनि हामजामा नों जेसेबांनो ट्राय खालायदि बिनि नजरा नों बिनि हामजामा नों कुनु दिन फानो मांगला तो उनबागै आं माने खालायो जे borok जुदि केबो जुदि ननो नायस्लेवै दंखांके ननो जुदि हामजाखांके बनि हामजामा मानानि बागै कुनु दिन फानो ट्राय दा खालायदि बिकज borok ननो कुनु दिन फानो हामजागला तो आं आनि लाइफ एक्सपीरियंस हो जेटा नुखा जेटा बुजिखा जे आं एक्चुअली आगे माने borok जखन आना हामजागियाखंके borok जखन आनो इगनोर खालायखांके borok जखन आनो नायस्लेखांके आं एक्चुअली वानसगो जे आरि बतांगे आनो नायस्लेजाक बतांगे आनो इगनोर खालाय बतांगे आनो हामजागिया आमथैरक वानसगोनि आं एक्चुअली borokनि बिसने बिसि खाजिगोता एन्ड borokनि हामजामा मानानि बागै आं निजिनि जे बेस्ट लेभेल borokनि बिस्काङाव निजेनो गाहामके फुनुंनानै अलवेज ट्राय खालायो निजिनि बेस्ट लेभेल borokनि हामजामा मानानि बागै बेस्ट लेभेल रोनानै ट्राय खालायो बाट आंनि लाइफ आं जेटा नुखा जे एक्चुअली आं सुके ट्राय खालायका borokनि बागै borokनि हामजामा मानानि बागै बाट borokनि हामजामा तामसुक जरां कुनु दिन फानसि माया जबन बागै आं मने खालायो जे नों जखन borok खरकसाना नायस्लेखा मिन्स नायस्लेखा नों जेसेबांनो नों बिनि बागै गाहाम खालायनानै ट्राय खालायदि लाइफआव नोंनि बेस्ट लेभेल जुदि नों borokनि हामजामा कुनु दिन फानो मांगला सो आमथैहाय borok जों जुदि डिल खालायनानै हिंके आमथैहाय borok जों जेसेब मानसिया इगनोर खालायनानै जावो आमथैहाय borok जों जेसेब मानसिया borok जाहाथे कम कक सानानै जों ट्राय खालायनाय आमथैहाय borok माने करिदे एक्चुअली ननो सब समय तला खिख्लायनानै ट्राय खालायनाय निनि ककनि कुनु भेलु रगला ननो दाम रगला माने borokनि नजराव निनि कुनु फानासि भेलु दंगलाक सो ताम खालायना आमथैहाय borok न निजनो जे आं गाहाम आंनि बागै गाहाम आं आमतै आं उमतै आं गाहाम borok नि कुनु दिन फानो borokनि बिस्काङाव निजनो प्रुभ खालायनानै ट्राय खालायदि बिकज बननो नायस्लेखा मिन्स नायस्लेखा बननो भेलुरिया मिन्स भेलुरिया नों जेसेबांनो बन निजनो borokनि बिस्काङाव प्रुभ खालायनानै ट्राय खालायदि माने borok कुनु दिन फानो निनि भेलु न बुजिगला निनि हामजामानो कुनु दिन फानो बुजिगला सन बागै आमथैहाय borokनि बिस्काङाव निजनो कुनु दिन फानो प्रुभ खालायनानै ट्राय दा खालायदि borokनि हामजामा मानानि कुनु दिन फानो माने ट्राय दा खालायदि नों अलवेज जेसेब मानसा आमथैहाय borok जों इगनोर खालायनानै ट्राय मा खालायनाय
borok nini sob somoi chikon jinis rok no rudugui no chaya mang sanai and oboni loge loge jeng chini bisingo emon tamo chaya tong amti rok jeng manai tuknai mane tangui bahana asing naisle jak tangi ana hamjakya amti rok jeng manai tuknai ta so jeng jokhon amti khe mane nijini bisingo habui nai khangke emon tamo chaya tong chaya ar jinis rok no jeng jokhon naituk khangke jeng tamong nai chini bisingo jeng nijeno improve khlai manai ta chini onek self development rok nai যেটা আমি লাইফে এক্সপিরিয়েন্স খালাইকা তাই নিজেনো তামো হিনজাংনাই সব সময় কুচুক সাকাও তালাংনানি ট্রাই খালাইনাই সেলফ ডেভেলপমেন্ট পার্সোনাল ডেভেলপমেন্ট मा खालायनाय फाइनान्शियल दिक दिया जों कुजुगो कासारानि ट्राई मा खालायनाय के तामंनाय माने जे बरक जोंनो इगनोर खालाय सब समय बा जे बरक जोंनो जिनि बागै सब समय हामिया सानाय जोंनो नाइसले जाकनाय अबरक रक अटोमेटिकली माने आमते खे जों जखन निजेनो डेभलप खालायगांके अबरक अटोमेटिकली जिनि टलावा खालाय थांनाय सब बागै आमते हाय बरक रक बाय माने तर्क तर्कि खालाया ओइ बरक न इगनोर खालायनानै जों ट्राई मा खालायनाय ताय निजेनो डेभलप मा खालायनाय विथ फाइनान्शियली मेन्टली इमोशनली जों निजेनो डेभलप खालायनानै ट्राई मा खालायनाय जों जखन निजेनो सेल्फ इमप्रुभमेन्ट डे बाय डे खालायगांके जों जिनि थिंकिं जिनि वान समावने चेन्ज जाङै थांनाय जे थांनानै लाइफआव एक्सपिरियेन्स खालायनाय बेनिफिट मांखा एन्ड अबनि लगे लगे जों जिनि फाइनान्शियली दिक दिया जों बाहायके कुजुगो कासानाय बना जों ट्राई मा खालायनाय हिंके नायदि जे बरंनो नाइसले जाक जे बरंनो हामजायगा बन अटोमेटिकली निनि टलावा खालाय मा थांनाय